Hello. Good morning ada. Good morning. Ada yang apa na? Bodolen bubini ada rajib na? Oh. Acha be मैखोमनि भाइरेलखौ मानो होदिया नोंसोरलाय? खोनाया? मैखोमनि भाइरेलखौ मानो होनो हादिया नोंसोरलाय? होगोन दा मोनानिफ्राय। दा मोना औ। दा नोंसोर मालायनि हिनजाव खारनायखौबो थाब होथारो। जोंनियाव हरो नालाय इसोरो। औ। जोंनियाव हरनांगोन दा इसोरो जोंलाय ओरैनो मबाइलनिफ्राय फेसबुकआव मोननायखौथ' होआ ना। होनानै हो आदा एसे। पर्टेलासो गाज्रि जाजोब्बाय बेनि थाखाय। नों स्ट्रं जाना मालाय दिनै मालायफ्रा माबायदि स्ट्रं थायो रावबो सोमावनो हाया रावबो जिउ मोनसे एकदम गोरा स्ट्रं मोनसे टारगेट लालाय नों आंखौ जाय अनो आंखौ जाय हेल्प होयो आं बिनि खोथा खोनासंगोन बेजोंनो अराय सम जेनेबा मोजां गाज्रि सोमोन्दो थागोन बे बुस्थुखौ नों स्ट्रं जाब्रा नोंनि होरलां होथां नोंखौ अनामोनबा आं नोंखौ बेबायदि थुलाला थाखाय आं हेल्प खालामामोन दिनै दखानाबो जाथासिगोन आं थांनानै दिनै नायहैदों आं बिखा गावहैदों आं दिनै बे आंखौ दिनै अना एथ' मोजां दखान लुगासिनो दं अब्लाबो दिनै बे आंखौ इगनर खालामो बयनोबो खिन्थाजोब्बाय हालादों मादों दखान लुदों मादों होननानै खिन्थाजोब्बाय दखानबो जाफुङाखै हाबो जाफुङाखै दे जाफुंहोनो थाखाय दिनै नों मानो आंखौ इगनर खालामगोन जाफुङैनि सिगां नों जाफुंनोथ' थांखि लादोंमोन ना नों आंखौ इगनर खालामदों ना नों आंखौ मानो इगनर खालामदों मानो आंनि फन थिखाखै नों आंनि फन मानो थिखाखै आं जेबो नङा दिनैनि दिनाव नों आंखौ भुल नुबायबा जाबाय खोनाबायना जाबाय बिमा आं दि नोंखौ अनदों दिनै नों आंखौ अनदों आंखौ नों इगनर खालामो फन बुबा दिनै रेसपन्स होआ गावनि थाग्रा जायगाखौ देखायनो हाया नाथाय आंनिफ्रायनो लाङो नों मासावनो लाख थाखा लांबाय थायो नों बेफोरखौनो आंनो फोरमायदोंमोन नों आंनो फोरमायदोंमोन नामा आं नुजों नुदों माबा प्रुफ दं प्रुफ होनो हागोन नोङो खोथा बुङाथ' बिदिखा बबेथ' सानो बेफोरलाय नामालाय आं नोंजों बहा होनदों नोंनि रुमाव नुदों आं प्रुफ होनो हागोन नोङो अब्ला नोङो नोंनि न'बनि समस्या जादों माथो नोंथ' आंनो खोन्थायाखै खोन्थानांगौ खोन्थानांगौ बुंनांगौ नों आंनि फैसाखौल' मोजां मोनोबा जुदि जेबो नङा नों आंखौ मोजां मोनखाया नों आंखौ बिराद इउज खालामबाय नोङो गोसो बायदि इउज खालामबाय नोंनि इउज खालामबाय आंखौ जुदि एसेबां इउज खालाम आं जुदि नोंनि थाखाय जुदि भुल मावबायब्ला आं गोदान आंखौ बिराद इउज खालामबाय माने नोङो ओरैबायदि इउज खालामबाय जिन्दागि आं दखान सहन आं लुबोनाय नङा मिथिबायना बे लन लानो नोंनि फास लाख फैसा दानो हरनाय नों बायदि आं खोथाखौ दिहुननांगौ आं बुजिबाय दै आं बुजिबाय आंनि अननाया नोंनाव आसोल गावासेबो गैया मैखोमा जे नोंखौ एथ' बुखोबाय नों बुजियाखिसै ना जेबो बुजियासै दे नोंखौ हेल्प होग्रा गोबां दं नोंखौ अनग्रा गोबां दं आं मिथिगौ नोंसोरा जाबाय हेल' हायो होनबानो जायो आं जेबो नंला आंनि दखान लुनो फैसा हरनायबाबो हा लानो फैसा हरनायबाबो दिनै नाम गैला जेबो नाम गैला नोंनि लोगो जायो आं सिरि थागौमोन नों मानो इगनर नोंनो गारिखौबोथ' आंनो हरदोंना नोंनि गोदान गारनाय सना रुफाया सोरथो हरदों दिनै आं नोंखौ बुंदों आं सोरनिबा सिगाङाव बुंदों नामा सोरनिबा सिगाङाव उफ्राव बुंदों नामा दिनै नों बेफोरखौ नङा होनना बुंनो हायाब्ला मानो इगनर खालामो नों बेफोरखौ इगनर खालामनाङा नोङो आंनि अननायखौ लाखियोब्ला इगनर खालामनाङा नोङो मानो इगनर खालामो जेनेबा आंखौ अनो हारि बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर गय लानो नागिरगौ गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिनजाव दंखायो फिसाबो दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिनजावफोरजों लिंक लायो अनेक हिनजावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिनजावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरो नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो
माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रिआपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिनजाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने आरो आं बिदि हिनजावनोबो बिराद माने आङो फन हरनानै खोन्थाहरबाय नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो फन हरै होननानै खिन्थु हिनजावाबो गावनि फिसायखौ माने मोजां खालामनो हायाखै आरो ओमफ्राय गावनि हिनजावाबो आंजों उल्था लोगो लानानैसो बिदिखा बियो होननानै गावनि फिसायखौ ओरैबायदि बखियो माने बिनि हिनजावा थानोनो हाया न'आवनो ओरैबायदि माने गाज्रि खोन्था हरफिनोसोमोन आरो हिनजावनि रेकर्डबो दङ खिन्थु आं हिनजावनि रेकर्डखौसो खालामदों आं माने बेजों आं रागा जोंलायनाय माने रागा जोंनानै रायलायहरनायखौ माने आं माबा खालामाखै आरो भिडिअ खालामगोन होननानै माने आं रागासो जोंनानै बुंहरदोंमोन माने आं बेखौ मोनथियामोन आरो बिदि होननानै माने कि ओरैबायदि हिनजावफोर लोगो हमफैखायोमोन बियो ओमफ्राय आङो बे हिनजावफोर लोगो हमफैनायाव आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेयावसो आं बेखौ लोगो मोनदों माने भाइरेल खालामनो नाजायोमोन निकेट फट' मा फट' होनानैबो बियो आंखौहाय दम हरोमोन ओमफ्राय आंखौ नों आंजोंहाय रायलायाबा नोंखौ थांनानै बुथारहैगोन नोंखौ थांनानै नोंनि गारि गरा बुख्रेबहैगोन होननानै बुङोमोन ओमफ्राय माथो दिनैसिमबो हायाखै बेलाय भाइरेलसो खालामना लादों माथो बेलाय गावगा रायलायनायखौनोलाय मैखोमना हिनजाव दङ फिसा सानै दङ साथाम जाबावसोगौसोमोन बेना फिसायानो हौवा सासे हिनजाव सासे दङ फिसालाया 11 ना 12 बोसोर जासिगोन खोमा ओमफ्राय दा गथ' उन्दै दङ बोसोरसे ना बेसेबांबा लाजिबाय आं ओरैबायदि